आथिं साबायनो मोसाग्राफ्रा आथिं साबायनो जोंना बेस्रा हेल' लोगोफोर नै जोङो फैलायबाय ब्लग लानो गस्पेल एलबाम गोदान बानायनो नागिरदों नोंथांमोना नुसिगोन साननैनि गेजेरावनो जोंना मोसाखावरिफ्रा नैबो दङ केमेरामेन नैबो दङ बानायगासिनो दं मोजां दा मोसानो मोजां मोनखागोन दा मोजां बिसोरो बिनानावफोर थिनो आरोखि ना जोंना डेन्सारफोरा बेखौहाय दिखायाखैना ओंखायनो दुखु मोनो आं गोसोआव आरो सिन्दुर लानाया साइसानो जायाखै आखाया ओमफ्राय नै जोंना एक्सट्रा सोरबा गस्पेलाव नांगौबा लांफैनो हागोन गस्पेलावल' अनलि रमान्टिक न जेब्लाय बालागासे बक्स थांबाय जोंना खनायाव साखोन दं Kameramen खेबगासिनो दं नै केमेरामेना जोंना लाफिन दे डाबल खिन कनफिन